बिथांमोना आसाम पुलिसखौ खावलाय जोंनि बिखायाव गुलि थरब्रै थरबा गावनानै हो खिन्थु जों दिनै थैनो गिनाय नङा मानो होनबा बर' हारिया गोदोनिफ्रायनो दानथार जाबोबाय थादों सुथारबोजाबाय थादों जों दिनै सिरि थाया जोङो दिनै गावनि खुगाखौ आसाम पुलिसजों गोलाव हिनजावफोरनि हाबाफारि सामलायदों बे समाव मा फोरमायगोन जों बेखौ फोरमायनो सानदों जोङो फैबाय थानाय समाव जों नुनो मोनदों जोंनि बर' हारिनि जे समस्या जों नुनो मोनगासिनो दं आरो जे बर' हारिनि थासारि बिटिआर हालामनि बे थासारिखौ जों बिराद गुबुंले नुदों मानो होनबा दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनथाम सुक्ति जाबाय जे गोदोनिफ्रायनो आन्दलन खालामै बिएसि सुक्ति जाबाय बिटिसि सुक्ति जाबाय आरो नै दाख्लैसो बावाखै बिटिआर सुक्ति जाबाय आरो बे बिटिआर सुक्तिखौ जोङो मिथिनो मोनदों जे बियो मोनसे बड' पिस एकर्ड आरो बे बड' पिस एकर्डखौ जेब्ला खालामदों बेवहाय जोंना गोबां सिगनेटरिसफोर दंमोन जोंनि एनडिएफबिनि जाय सिगनेटरिसफोर दंमोन दिनै प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया फैदोंमोन डक्टर नरेन्द्र मदि आरो दिनै जोंनाहाय हेमन्त बिश्व शर्मा सारमोन फैदोंमोन बिसोरो जोंनो फोरमायलांदोंमोन जे बिटिआर हालामाव बिटिसि सुक्ति जानायनि उनावहाय आरो माब्लाबाबो रावबो पुलिसनि गुलिजों सिखार जानाय नङा रावबो दानथारलाय सुथारलाय जानाय नङा दिनैनिफ्राय बिसोरो मोनसे स्प्रेड खालामना होबाय जे वी आर इन पिस नाथाय जों नुनो मोनदों एकर्ड जालांनायनि उनावबो बड' पिस एकर्ड जालांनायनि उनावबो दिनै जोंनि बर' हारिखौ दावसा अमाफोर बायदि गावथारगासिनो दङ आसाम पुलिसा दिनैसिमबो जोंनि बर' सेंग्राफोरखौ गोसोबायदि जेरै जों गोदोनिफ्रायनो खोनानो मोनदों दाखालिबो बिथां जोंसार मुसाहारि आरो बिनि लोगो जनक कुमार ब्रह्मखौ जोङो मिथिनाय बायदिबा बिथांमोननि न'नि आरो गामिनि जे आरो निउसनि गेजेरजों जों मिथिदों जे बिथांमोनखौ फेक इनकाउन्टार खालामनाय जादों आरो बे फेक इनकाउन्टारनि थाखायनो दिनै जोङो दुखु नांदों दाखालि जेब्ला जोङो बिथां जोंसार मुसाहारिनि न'आवहाय जेब्ला जों बिनि गोथै सहखौ लामायाव दैथायनो थांदोंमोन बे समाव जोङो दुखु नांनाय मोनदों लामायाव दैथायनाय समावहाय जोंखौ आसाम पुलिसा लामायाव होबथादों आरो आङो आसाम पुलिसनिसिम आरो बिटिआर सरकार आरो जोंनि आसाम सरकारनिसिम आङो मोनसे कुइसन सोंनो सानदों जे नोंथांमोनहा बिटिआर सुक्ति बर' पिस एकर्ड जानायनि उनावबो दिनै मानो सासे रुंसारि जालांनायनि गोथै सहखौ जोङो लामासिम दैथायहैनो मोनाखै जोंखौ मानो आसाम पुलिसा होबथाया बेनि नामा बर' पिस एकर्डआ दा बेनो फैबाय थानाय समावहाय जाहाथे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय बिदि आलाय सिलाय गावथारजानाय एनकाउन्टार खालामजानाय गुबुन हारिजों गादबजानाय गुबुन हारिजों मिनिजानाय जाया बिनि थाखायनो दिनै जोङो सांग्रां जादों बिटिसिनि जेसेबां स्टुडेन्टफोर दङ फरायसुला फरायसुलि आरो आदा आबौमोन जोङो जयै जानानैहाय बै जोङो जोंनि बड'लेण्डखौहाय जोंनि बिटिआर हालामखौहाय सान्तिनि गेजेरजोंहाय जाहाथे जोङो फरायनो सुबिदा मोनो आं बुंनो सानदों दिनै जोंनि बिटिसिआवहाय मेडिकेल कलेज दङ CIT दङ बड'लेण्ड इउनिभारसिटि दङ आरो NIT दङ आरो गोबां गिदिर गिदिर इनस्टिटिउसन दङ नाथाय बे इनस्टिटिउसनखौ सोरनि थाखाय सुक्ति खालाम लाबोदोंमोन जाहाथे जोंनि बिटिआर हालामनि बर' सेंग्रा सिख्ला आरो बिभिन्न जनजाथिया फरायनानै लिरनानै जाहाथे डेभेलप जालांथों नाथाय दुखुनांथाव खोथाया बेनो दिनै बिटिसि सुक्ति बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जों मोनबोदों जोङो बेयावहाय मोननाय नङा जुदि जोंनि बिटिआर हालामाव दानगार सुगार जाबाय थायोबा जोंनि बेफोर इउनिभारसिटि इनस्टिटिउसन दङ बेवहाय जोङो फरायनो खाबु मोननाय नङा आरो गुबुन हारियाबो सानगोन जे बर'फोरा जोङो बर' हारिया खौसेयै जाखांनांगोन जोङो जुदि खौसेयै मोनसे सिमांखौ नुयोबा मोनसे खोथाखौनो सानोबा आरो जोङो मोनसे थांखिजोंनो जुदि जोङो सोलियोबा निस्सय जोंनि हारियाव गुलाय गुजाय जानाय नङा जोङो बयबो जयैनो जोंनि बर' हारिनि न्याय अन्याय जायोबा जोङो जयैनो फाइट खालामना आरो लास्टलि आं बुंनो आखायाव लाबावदों बर' हारियावहाय दिनैहाय गोबां गिदिर गिदिर नेताफोर दङ दिनै हाग्रामा महिला सार दङ
जाय बिटिसिखौहाय 14 बोसोर खालामदों दिनैहाय जोंना दुलाराय बर' फरायसा आफादनि एक्स प्रेसिडेन्ट बिथां प्रमद बर' सार दङ बिथाङाबो दुलाराय बर' फरायसा आफादावनो बिथाङा हारिखौ दैदेनबोदोंमोन जोंनि हारिनि थाखाय गोबां मोजां मोजां खामानि मावबोदों जास्टिस बिबोदों सोरखौबा जिना हारि खालामदोंबा बिनि साजाखौ दिनै होदोंमोन नाथाय जोङो दिनै दुखुथ' जे जोंनि जे दुलाराय बर' फरायसाफोरनि जायनि प्रेजेन्ट प्रेसिडेन्ट दिपेन बर' सार बिथाङा दिनै मानो जेबो एक्सन लाया बेखायनो आं खावलायनो सानदों बिथां प्रमद बर' सारा दिनैहाय मानो दिपेन बर' सारखौ गाइडलाइन होआखै मानो बिथांखौहाय दाउसा मावरियाफोर बायदि खालामनानै मानो आन्दायहोनानै दङ बिथाङा बर' हारिनि समाजखौ फोसाबनायनि थाखाय बिथाङा ओंखारबोनांगौ जेरै जों बर' फरायसाफोरा दिनै लामायावहाय हानजा सुरै सुरै ओंखारबोदों बेबायदिनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद जाय जोंनि बर' हारिनि सिनस्रि